Guru Brahma, Guru Vishnu, Guru Vishnu, Guru Devo, Maheshwara, Manishwara, Guru Sakshat, Parabrahma, Tasmai Shri, Guruve Namah. Good morning guys. Jane Kotna janan थांबाय जोंना मिथिबाय नायना क्लास जागासिनो दिनै जों फिफा फिसाजो 10:30 सिखारदों एलार्मखौ ओरैनो बन्द खालामनानै दोनथ'दोंमोन 15 मिनिटनि उनाव सिखारगोन होननानै खामानि मावग्रायाबो फैयासै खामानि मावग्रा फैयासै नालाय कलिं बेलबो दामासै क्लाइबेन दुनिया सानैजों नै क्लासनि गेजेरावसो एसे जाहोनसै बेखौ गायखेरथ' लोंहोबाय आहा दाबो साहा मोनलोङाखै इट्स 11 o'clock now 11:15 मा होननांगौ दिनैनि दिना ओरैनो बेबायदिनो थांसिगोन फैगोनसै एसे क्लासावनो जाथोंसै उखैबाय होनदां गायखेरथ' लोंखाखाबाय ओरैनो मेहेर उसको नीचे रखो कैमरा बंद करो जल्दी से अभी मैम नहीं देखेगा आपको ओके Alandita, you said to IJKL, so J after K will come with you, okay? सो सॉरी माँ आज लेट हो गया ना Now next I will ask Aina. Aina, which letter is this, baby? F के बाद F के बाद क्या है मेहर लुक है F के बाद जी लिखो E लिखो बहुत स्लो है मैम ठीक है वो B के बाद क्या आएगा A B हाँ C लिखो इधर नहीं उधर बैर में हाँ देखो C लिखो C for cat C के बाद क्या आता है A B C हाँ लिखो सुपर वेरी गुड मैम वेरी गुड मैम क्यों बहुत स्लो है हाँ मैम स्लो है मैम स्लो नहीं रागा जोंबाय क्लास जोबनायनि सिगां खारनो नागिरो आसोला सॉरी माँ बाय बोल रहे सब आपको अयो पापा को मार रहे हैं बाय खत्म हो गया सामफ्रामबो मोटिवेटेड थानो गोब्राब ओंखायनो डिसिप्लिन जानो सोलों विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जोंना दैयानो ओरै जाबाय लेट सिखारनानै नानियाबो नै क्लास जोबनानै थांबाय साहा लोंगोन दिनै एसे नङाबा दानि खर' सागोन आंना साहा खापसे फुदुंनानै लोंसै खापसे दिनैथ' रक्षाबंधन जाहैबाय विश यू ऑल अ वेरी हैप्पी रक्षाबंधन ओमफ्राय जाय मेहेरखौ ओमफ्राय आंखौ विश खालामहरदों थैंक यू सो मच फॉर दैट नै आंना साहाया जाबाय लोंगोन दिनै हाबाब साहायाबो गोदैथार हाखु दाखु खालामबाथाय मा जाबावनो एक बार भी टेस्ट करके देखा बहुत स्वीट है माँ इनो रेडी हो गया अयो चेंज भी कर लिया ये लेकिन ब्यूटीफुल वाह मामा मैं क्या करूं खुनुरुखुम फुंनि खामानिखौ खालामजोबबाय गासिबो ब्रेकफास्टबो जाखांबाय नानिया नै गेलेगासिनो हारसिं what are you doing painting no painting coloring okay my miss साननांसिगोनलाय मा जानो मा मानो ओमफ्राय दिनै बर्तनबो सुनांगौ हाँ हाथ में हाँ लो हाँ चलो नहीं डरेगा आपसे ये उधर रख दो डाल दो ऐसा लंबा करो नहीं डरता पापा आएगा अभी देखो ये देखो आ गया क्या क्या खाते हो आप बताओ सबको फ्रूट्स में ऑरेंज और pomegranate and papa and darling and nani
and Nana and Papua. Gaza kalam. This is also. These are all vegetables and fruits, huh? अखाबो हागासिनो एसे दखानाव थांनांगौमोन नै लोगो दंफैयो न'आव थांनानै फैनोसै अखा हाबाबो नङाबा हारसिं दोनलांनो दा जाला जालायगोन थांना फैयो जों दावदै लायनांगौ ओमफ्राय एसे फिसा फिसौ बुस्थु लानानै फैनि दिनै गोबाव जाबाय ओमफ्राय थाब संनो नाजानोसै बान्दा कफि आलु ना दिनैनि मेनुआ बाद बाखि दस्रा साइडआव मा थायो बे सामफ्रामबो मिथिखायो नोंथांमोना खानायबो सिनजानांगौमोनलै एसे खिन्थु सेलुनाव थांनो गिनानैनो दामानि थांथ'थारासै आं नायनोसै मालाबा थांनांसिगोन दां नै फारौफ्रा दहाय ओंखाम होखांबाय ओमफ्राय आरो नै मासे मानै माथाम एसे जाबावनोसै उखैदों दां दहाय मानैल' फैदोंमोनथ' किसका शादी है? बिसोर गेलेबाय थाबाथाय सोंथा गैथ्रा था ओमफ्राय बिरादाना सोंदों बाजैया बोरो बेखौ आगोलावबो खोन्थाखांबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ रेगुलारलि नायोबा मिथिगौ जानो हागौमोन खिन्थु खोन्थानोसै आं बाजैया गावनि न'आव थांदों एसे खामानि जानानै फैदों ओंखायनो चेन्नाइआव दं दा सप्ता खनसेसो लाबावगोन फैनो थाखाय दा नानिजों आंजोंल' न'आव सासे फंबाया आंनो मोनसे ट्रिक खोन्थाहरदोंमोन संख्रिया नांगौनो थावजों होमबा बेदेरा नायनो दिनै माबायदि नों मारगौथ' ट्रिकआ मोजांलै बेदेरासो एथ' गुदुङावबो हाबाब सैखा नानिनि आखलखौ देखायनो आं नोंथांमोनानो दिनै नायगोन बे जाहैबाय पटनि फुलखौ दिहुननानै गावनि गेलेग्रायाव सोनानै दोनबाय आंनि सेन्देलखौ नै भगवाननि खाथियावनो जायाफ्रा मा ओमफ्राय नैबे स्टेन्डखौ बख'नानै बिदि नै खुनुरुखुम मोनजाबायलै रायजोफोर दिनै दिनानो जोंना उल्टां फाल्टां जाबाय लेट सिखारनानै जागोदिनि दे गाज्रि दा मोनसै जनरेलि आं बेबायदि भिडिअ बानाया खिन्थु नोंथांमोनहा सोंबाय थानायखाय आं खोन्थागोन आं मा एक्सेसरिज इउज खालामो मा केमेराजों शुट खालामो ओमफ्राय सेकेन्डारि केमेराया माबे आंना एडिटिंआ माजों खालामो प्लास आंना एक्सटेन्डारफ्रा मा बेफोरखौ फारि फारि खोन्थालांदिनि मोनफा मोनफा फार्स्टआनो जाहैबाय बयानि माइक दा मेइन केमेरायाव लागायनानै दङ बेयो नोंथांमोनहा बेजोंनो आंखौ खोनासंगासिनो बया माइकखौ मेइन केमेराजों इउज खालामनो थाखाय आं बे एडाप्टारखौ इउज खालामो DJI केमेरासफ्राव बे एडाप्टाराल' इउज जायो बेखौ आं US निफ्राय बिहरदोंमोन ओमफ्राय आरो मोनसे दंबावो जे सिंगापुरनिफ्राय फैदोंमोन आंनाव अके मेइन केमेराया आंना बेनो जाहैबाय DJI Osmo Action Cam बेखौ आं जेला लन्च जादोंमोन DJI जेला प्रथम लन्च खालामदोंमोन होमबानो बायदोंमोन आं The reason I bought this was purely because बेयो मोननै साइडआवबो स्क्रिन दङ बे केमेरायाव and of course नै बेनि फिचार्सफ्रा नोंथांमोनहा नायनो हायो 4K at 60 frames per second आव बियो 4K shoot खालामनो हायो ओमफ्राय बे जाहैबाय DJI Osmo Action बे केमेरानि केज दा नोंथाङा जुदि मोनसे माइक लागायनांगौबा ट्राइपड लागायनांगौबा बेबायदि मोनसे केज नांगोन नोंनो बेबो US निफ्राय बिहरदोंमोन आं ओमफ्राय जाहैबाय ट्राइपड बेयो मैनफ्रोटोनि मिनि ट्राइपड बेयो सलिड का एकदम नों ब्लाइंडलि नों बे ट्राइपडखौ बायनो हायो नोंना जुदि स्मॉल रिक्वायरमेंट बा इट्स अ वेरी नाइस एंड ट्रस्टेड ट्राइपड बे जाहैबाय सेल्फी स्टिक एक्सटेंडर DJI Osmo नि थाखाय बेखौ लादों आं Amazonआव मोनगोन बेखौ नामा Amazon स्टिकआनो बुङोमोन दां बेखौ ओमफ्राय आंनि सेकेन्डारि केमेराया जाहैबाय बियो स्मॉल क्लिप्स लानो थाखाय आं बेखौ बाहायो which is Canon SX730 HS
प्लस नोंना बे ऑप्शनबो दङ ओंखायनो बेखौ बायनाय जादों आं द लास्ट नट द लिस्ट एडिटिंआ आंनि एप्पल मैकबुक प्र आव खालामो बेजोंनो मोनसे सफ्टवेयर फैफाखायो iMovie होननाय बावनो एडिटिं खालामो आं बिनि लोगोसे फिल्मोरा होननाय मोनसे मुभि एडिटर दं एखनबा बेखौ यूज खालामो दा बेसोरनो आंनि एक्सेसरीज एंड इक्विपमेंट्सफ्रा व्लॉग शूटिंग खालामनायनि थाखाय बे गासिबो इक्विपमेंट्सनि लिंक्सफोरखौ आंनि डिस्क्रिप्शन बक्सआव नुनो मोनगोन नोंथांमोनहा थांनानै नोंथांमोनहा चेक आउट खालामनो हागोन बेनोसै लोगोफोर बेनो आंनि जिनिसफ्रा फिसानो बांद्राय नङा एसे बुरजायानो फिसाथ' नङा मा खालामबावनो उपायथ' गैया नानिजों सिनेमा नायफागासिनो नानिना मोननैल' मुभि फ्रोजन 1 फ्रोजन 2 क्या रे सिर्फ वही मूवी देख दिए तू ओमफ्राय दिनै उन्दुलाबो जोङो बांद्राय लेट सिखारबाय ना मोनायाव नायनोसै थाब उन्दुनो मीनू पापा के लिए चाय बनाएगी कौन है ये ना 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 मैं कैसा लग रहा चलो चाय बनाएंगे पापा किसने दिया मम्मी ने मम्मी तो इधर है ही नहीं किधर से लिया बताओ नानी ने दिया नानी भी नहीं है इधर नाना ने दिया नाना भी नहीं है पापा ने दिया नहीं पापा ने दिया पापा ने नहीं दिया इन्होंने- पापा तो इधर ही बैठा था इन्होंने लिया किधर से बाथरूम से वो बाथरूम से रूम का बाथरूम से रूम के बाथरूम में ये कैसे होगा मम्मा मालूम नहीं मुभिनिफ्राय मोनो फालाय गथ'फ्रा हाबाब बिमायानो मबाइलबा दोनखोमाखादोंमोन बे लाल साहा लोंखांनानै नानिजों आंजों एसे बाइकआव राउन्ड मारिनानै फैनोसै गोजानाव थाङा ओरैनो बे जोंनि एरियायावनो लेमन टि मोनलोंबाय लेमन टि नानियाबो गाइखेर लोंगासिनो ओमफ्राय नै मा बुङोथाय बेखौ मैसो गारामा ना मा लाबोदोंमोन दाख्लै एसे जालायलायनो मोजां गोथावानो चिप्स एकदम आपको कुछ खाना डोंट नो हु इज दैट ओपन द डोर कौन है पूछो नानि लोगो जाखागोन बे ओरै थांनाया कैंसिल कौन है डॉली देखो मेरे पास मंकी है कैंसिल जाबाय थांनाया तो पहले क्या थे दे दूध पियो पहले ओके नानिया लोगोजों गेलेगासिनो बाहेरायाव समावनो सम माहाबो एसे एडिटिं खालामनानै दोनखानोसै टाइम मोनगोन ना दा नङाबा नानिजों थाफानोबो हाया मानोबो हाया जायो एखनबा ओंखायनो दसे एडिटिं खालामनानै दोनखानोसै एसे गेलेगौमानि एसेनोसै लोगोफोर दिनै भिडिअआ नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खान दो चैनल को सब्सक्राइब खान दो और बेल पर शेयर कर दबाओ until the next one ठीक है बाय बाय close it नहीं